তো আজি আমাৰ এই বিশাল 85,000 মানুহৰ ভিতৰত আমাৰ এই সমষ্টিত আমি ইতিমধ্যে প্ৰায় 3,71,000 बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा बीजेपीनि एनडीएनि बिजाथि बिथाङा दिनै गावनि जि मन'नयन पत्र बिथाङा दिनै फाइल खालामगोन बेखौ दाखिल खालामगोन आरो बेवहाय जों बयबो दिनै बाहागो लादों आरो दिनै रायजो राजाफोरखौ नुनानै दिनै रोखा जादों जे जोंनि जि बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा गोबां भट लानानै देरहानो हागोन आरो बिथांनि खाथिसिम रावबो कम्पिटिशन गैया रावबो बिथांनि खाथिसिम रावबो कन्टेस्ट गैया बे रोखा जाबाय आरो थांनाय समाव जाय बिथांमोना राजखान्थि खालामदोंमोन बे ओनसोलफ्राव बिथांमोना गावसोरनो गोरोन्थि मावनायखाय दिनै रायजो राजानिफ्राय बिथांमोना गोजान जानानै बे दिनैनि जि बे थासारिखौ एनडीएआ मोननो हादों बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल आरो बीजेपीनि जि सरकार दङ बेयो थांनाय 3 बोसोराव रायजो राजानि जौगानायनि खामानि मावदों रायजो राजानि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनायनि खामानि मावदों दा बेखौ बर' हारिल' नङा बयबो हारिया बुजिनानै दिनै लोब ओंखारबोदों क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोननैबो समस्तियाव जोंनि बिजाथिया 2.5 लाखनिफ्राय 3 लाख मार्जिनाव देरहागोन बेयो रोखा जाबाय नाथायबा बिपिएफनिफ्राय बुंनाय जादों बर'फोरा बिजेपिआव भट होआ होननानै बिथांमोननि साननायसो बेयो बिथांमोननि साननायसो बर'फ्रा आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा नांगोलाव भट होनो गोसो गैला बे खोथायासो रोखा जाबाय ओमफ्राय बे समावहाय नुनो मोनदों जे बे माने बिपिएफआनो नोंथांमोननि फेक्टर जाना फैगोन नामा जेबो फेक्टर जाया बिपिएफआ खाथियावबो फैनाय नङा बिथांमोना गोबां गोजानावनो थाबोगोन आरो दिनैनि समाव क'क्राझारावनो जा बा दरं उदालगुरियावनो जा बिपिएफआ खुनु कारनाव खाथियाव फैनो हाया मानोना बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा कमप्लिटलि रिजेक्ट खालामबाय साफा सानै बिथांमोननि संख्रि बानलु जानाय थाफानाय बेखिनिखौल' नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय थादों रायजो राजा होननाय बिथांमोनजों जेबो गैला कन्टेस्टआसो जों कन्टेस्टआनो गैया बेवहाय कन्टेस्टआनो गैया